Hello friends, welcome to back my YouTube channel. आं दिनैहाय नारजिजों अमाजों संगोन आरोना। ओमफ्राय मानो होनोबा कन्टेन्टखौ आङो नागिरनानै मोनथ'दिया। दा ओरैनोबाबो ओंखाम ओंख्रि संखानांगौखा नालाय दा टाइम पास ओरैनो आङो भिडिअ बानायनानै दिन्थिदिनि नोंथांमोननि सिगाङावहाय नारजिजों अमाजों। आरो बिनिफ्राय जेब्ला बन्द'फोरा खुलियो होमबा आङो मोजां कन्टेन्ट लानानै भिडिअ बानायनो नाजागोन। दा बेखिनि संनाय खावनायखौनो नायथ'बाय थादो नोंथांमोनहा। थुदो बिदिब्ला आं माबायदि नारजिजों अमाजों सङो नायबाय थाथ'दो। दाख्लिनो लाबोनानै दोननायमोन नारजिखौ संथ'नाय जायाखैमोन नालाय दिनैसो संसै। माबायदि जाखोथाय बेदरा नै अमा मेजेमखौ लाबोनानै दोनफैखादों आरोना बेजोंनो संसै नारजिखौहाय। गुसुआ गथा खालायलायबाय गुसुआव दोनबाय थानानै। मेजेमा मेजेम ज्लाव जाखासिगोन। नारजि सोमनानै दोननाय बेखौ दसे थानानै सुनानै बोखांनोसै। ओमफ्राय नैबेयो खारदै नै जौ माइब्रानि गोजा बायदि नुलायखायो। जौ माइब्रानि नङा दै लोगोफोर, बे जाहैबाय थालिर फस्लानि खारदै बरननाय आरो बियो। रुइहांबायबो नै खारदैया नोगोद गोबाबखा। रुइबायबो। रुइबाय एसे साबानो जाबाय।
वाव टेस्टि टेस्टि ओंखामजों जानोसै गोथावनो सोर सोर जानो लुबैदों लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरदो आरो सोर सोर गोथाव मोनो सोर सोर गोथाव मोना खिन्थाहरबानो जाबाय बिदिब्ला दसे सुनोसै सुबासो गोथाव आरो नारजिया बेनिखायनो दसे दोनथ'दिनि आं सिगां माने जानो हायामोन आरोना नारजिखौहाय गोखानि थाखायनो ओमफ्राय दाना बेबायदिनो जादाव जादाव जानो हालांग्रा जाबाय आरो ओमफ्राय बिदि खेबसे खेबनैजों जानो हाद्रायाखै आङो जे खेबथाम खेबब्रैसो जानायनि उनावसो फुरा जानो हादों आरो आं ओमफ्राय बेबायदिनो दा जानो हालांग्रा जाबाय खुरैनै खुरैथामबाबो थोला आरो आंनो दा नोगोद जाखायो आं दा नारजि अमा होनबाथाय गोथाव मोनबाय आरोना बिदिब्ला दोनथ'दिनि बाय